खुलुमबाय स्टुडिय'आव आं गेवलां हाज'वारि बड'लेण्ड बुब्लिया बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों बेटि बासाव बेटि पढ़ाव बे बिथांखिखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया उन्दै बैसोआव हाबा जाग्रा हौवाफोरखौ हमनाया दिनैनिफ्रायनो गोख्रों सोलिबोगासिनो दङ लखिमपुर गलाघाट राङापारा धुबरी धेमाजि बेफोर डिस्ट्रिक्टफोराव हमनाया सोलिबोगासिनो दङ बिटिआरआवबो लासै लासै सफैगोन बेटि बासाव बेटि पढ़ाव बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै रायजोनि खना खनला ओनसोलाव आयेननि बेरेखा फिसायफोरखौ हमगासिनो दं आसाम पुलिस बिफाना हेमन्त बिश्व शर्मानि गोख्रों नाजानायाव लखिमपुर गलाघाट राङापारा धुबरी बेफोर डिस्ट्रिक्टफोराव सोलिबोगासिनो दङ धुबरी जिल्लायाव खमैबो सा 2000 आयेननि बेरेखा जुलि खालामनाय फिसायनि फारिलाइ मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि रायजोनि गिबि मन्थ्रिया बेटि बासाव बेटि पढ़ाव बे मावथांखिखौ लानानै गोख्रों राहा लादों आयेननि बेरेखा जुलि जानायनि सायाव